नेशनल लकडाउनखौ ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनानै दिनै बै 16 स्टुडेन्टफोरखौल' लेंहरनानै सिल्ली चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' सिङावनो बै बर' फरायसाफोरनो इनकारेज होनो थाखाय थुलुंगा होनो थाखाय आरो बै बर' फरायसाफोरा इयुनाव गाव मा जानो सानदों बेखौ जोंबो मिथिनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि जिउआव गावसिनि गलखौ एचिभ खालामनांगौआव सिल्ली चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बै बर' फरायसाफोरनो जों मा कन्ट्रिबिउसन मा सहाय होनो हायो बेखौ जोङो सावरायनाय आरो बिथांमोनखौ जोङो साइटेसनजों लोगोसे आरनायजों मान बावनाय बे हाबाफारिखौ दिनै जों सिल्ली चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गावसिनि मावख'आवनो लादों। दा बे हाबाफारियाव आंबो बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। सिल्ली चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि आनसलिकनि सिङाव थानाय बेसेबां बर' गामि दङ आरो बे गामि सिंनि साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ बिथांमोननो जा हेल्प नांगौ जा सहाय नांगौ मानसि गिदिर जानो थाखाय मानसि मोजां जानो थाखाय बिमा बिफाया गावसिनि फिसाखौ जि जानो लुबैदों बेखौ खालामनो थाखाय बिथांमोना नाजागासिनो दङ आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा 2007 मायथाइनिफ्रायनो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि मोनसे एक्सन प्लान खालामनानै जों मावबोगासिनो दङ आरो बे बरायनाय हाबाफारियाबो एक्सन प्लाननि मोनसे हाबाफारि आरो बे हाबाफारिखौ जोङो मेट्रिकनि आरो हायार सेकेन्डारिनि रिजाल्टनि उनाव जोंहा गुबुन गुबुन जिल्लायाव जागासिनो दङ। दा जों मिजिंथियो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंहा भारतनि गुबुन गुबुन रायजोनि फरायसाफोरा जि स्पिडआव सोलोंथाइनि हारा जि स्पिडआव खारदों जि फार्स्ट डिभिजन मोननायनि अनजिमा जि बारायदों जोंहाबो खारगासिनो दङ। जिहेतु दा लकडाउन सोलिगासिनो क्लासफ्रा बन्द साथ्रफोरखौ माबायदि फरायनो खावलायहरगोन? जों बेखौनो बुंदों साफ्रोमबो गावबागाव सिलेबासखौ कमप्लिट खालामथारनो नांगोन न'आव थानानैनो। दा मुलुगानो दिनै बन्द जाजोबना दं कर'ना भाइरासनि थाखाय। दा बिनि थाखाय नोङो नोंनि फराफारिखौ नों फरायथारनो नांगोन बाव नो कमप्रमाइज। ओंखायनो गुबुन गुबुन फरायसाफोराबो असमिया बांला बिसोरबो मालायालाम केरेलानफोराबो फरायगासिनो दं। आमेरिकानि फरायसाफोराबो न'आव थानानै फरायगासिनो दं। चाइनानि फरायसाफोराबो न'आव थानानै फरायगासिनो दं। ओंखायनो जोंनि बर' फरायसाफोराबो जाहाथे थाथ'आ मालासिनो जाहाथे नोंसोर जाहाथे गावनि फराफारिखौ फुङावबो फराय सानावबो फराय हरावबो फराय। सोरबा जुदि आबाद मावदोंब्ला बिमा बिफाखौ एसे एनै सहाय खालाम नाथाय नों फरायथारनांगोन। दा जुदि नों जुदि फरायाब्ला नोंनि मेलेमा जुदि मास मोनसे मानसिया ओंखाम जायाबा दुरबल जायो मास मोनसे लेखा फरायाबा मेलेमा दुरबल जायो। दिनै जुगाव थांना थानांगौब्ला मोदोमाबो राफोद जानांगोन। मोदोमा राफोद जानो थाखाय सानफ्रामबो फुङाव आरो हराव ओंखाम जानो नांगोन। मेलेमा राफोद जानो थाखाय कन्टिनिउसलि लेखा फरायनो नांगोन। नोंनि फराफारि नोंनि सिलेबासखौ आनजादनि सिगां नों फोजोबथारनो नांगोन। अब्लासो नोङो मानसि मोजां जानो हागोन आरो नोंनि जा जेंना दङ नों जा फेस खालामनो नांदों प्रब्लेमफोरखौ जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा साफ्रोमबो फरायसानि जानानै जि जेंना बेखौ जोङो जि सरकारखौ नारसिननांगौ बेखौ जों नारसिनबाय थागोन। बिनि थाखाय जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम बर' फरायसाफोरखौ सहाय खालामनो थाखाय जोंबो साखाफारा। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थांनाय बोसोर थामहिनबा 2019 आरो 2020 जे बेनि रिजाल्टनि फिथाइ बेयाव नायोब्ला देग्लाय चिरां जिल्लाया जोङो जे हास्थायनाय लुबैनाय बेबायदि जों रिजाल्ट मोननो हायाखै। थांनाय बोसोराव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा होबोनाय जे कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बेवहाय बिजिनिनिफ्राय जोंमानि फरायसुलि लाइमोन बसुमतारिया 89 जौखोन्दो लानानै बिथाङा 9थि मासियाव हाबनो हादोंमोन। नाथाय देग्लाय 2020आव जोंनि चिरां जिल्लानिफ्राय सासेबो फरायसुला फरायसुलिफ्रा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थायाव हाबनो हायाखिसै। जोङो देग्लाय खालिबोल' 87 जे जौखोन्दो बेनो जोंनि चिरां जिल्लायाव बांसिन जादों। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा होबोनाय जे कमल कुमार देरहासार जे बान्था बेवहाय देग्लाय 96.83 जौखोन्दोनिफ्राय गाहायसिनाव 90.5 जौखोन्दोसिम बे सिंनि फरायसाफ्राल' कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थायाव हाबनो हादों। नाथाय जोंनियाव बेसेबां पारसेन्ट मोननो हानाय सासे फरायसुलि जों मोननो हायाखै। जायनि थाखाय जोंनि चिरां जिल्लानि जे देग्लायनि 2020नि जे रिजाल्ट बेयाव जोङो खोब मोनसे गोजोननाय गैया। मानोना कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थायाव हाबनो हायाखै बा जोंनि जे पार्सेन्टेज बे थांनाय बोसोरनिफ्राय बारायसिननांगौमोन। नाथाय देग्लाय खमायनानै 87 जौखोन्दोआव हाबफैनाय जों मोननो हादों। बेवहाय जोङो चिरां जिल्ला हिसाबै जों नायदों। चिरां जिल्लायावहाय दिनै जे रंजानायनि मोनसे जोङो गोबां दोहौ लाबोनाय गुबुन गुबुन माखासे जे मेला बेनि अनगायै फारसेथिं जोंहा गां नुखाबाय जे बेवहाय मोनसे दैजिं मेला जायो। बे दैजिं मेलाया जोंनि थाखाय जोबोद मोनसे गिथावना। जाय समावहाय जानुवारि समावहाय जिहेतु फेब्रुवारिनिफ्राय मेट्रिकनि आनजादा जायो। नाथाय जानुवारियाव मोनसे गोलाव समनि जे दैजिंनि जे रंजाथाइ
बेवहाय गोबां जोंनि फरायसाफोरा जिहेतु जोंनि बिमा बिफा गोबां गामिनिफ्राय जे बिदि रंजानाय बाजानाय बेयाव बाहागो लाहैयो दा जोंनि फरायसाफ्राबो हयथ' गोसो हमथानो हायैयाव बेवहाय जोङो गफबनानै थाहैयो जोंनि फरायसाफ्रा जायनि थाखाय जोंनि रिजाल्टआ गाहायाव जोङो फैनो गोनां जादों बा फैबाय थानो गोनां जादों जों बेखौ मोनदांनो हायो बा जों फोथायो दा बेखायनो जे जोंनि दुलाराय बर' फरायसाफोरा खावलायबाय थादों दैजिं मेलानिल' नङा गोबां बायदि रोखोमनि मेलाफ्राव जोंनि जे फरायसाफोरखौ बा जोंनि सोलोंथाइखौ गोजौ मोनसे दाहार फारसे जों लानानै थांनांगौब्ला जोंनि नैबे रंजानाय बा जोंनि जे फरायसाफोरनि थाखाय जे सोलोंथाइनि थाखाय मोनसे आबहावा जों बेखौ दानानै होनांगोन बेखायनो साफ्रोमबो गार्जेनफोरनिसिम चिरां जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो गार्जेनफोरनिसिम बेखौनो आं खावलायनो लुबैदों जाहाथे जोंनि जे इयुन जोलै बिसोरखौ जों मोजां लामाजों लांनांगौ जायोब्ला जोङो बेवहाय मोनफ्रोमबो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोंहा मावनो गोनां दं बेखायनो जाहाथे गार्जेनफोरा जोंनि बिमा बिफाफ्रा जोंनि समाज सिबियारि माहारियारि आफादफ्रा बे फारसे सानो जाहाथे बैफोरबायदि रंजानाय बाजानायाव जोंनि फरायसा इयुन जोलैफोरखौ जोङो गफब होनानै बिथांमोनखौ जोङो बिजौ खेबस' होनानै फांसे बिफांखौ जेरै जामब्रि होयो जाहाथे जों बेखौ खालामा आं बे फारसे खावलायो दिनैहाय बरायजानाय फरायसाफोर एबा बे बोसोराव पास जानाय फरायसाफोरखौ मा साजेसन होगोन नोंथाङा आं बेखौनो खावलायनो लुबैयो जे दिनैहाय 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बरायजानाय बे सिडली चिरां दख'रानि सिङाव गासै जोंहा सा 16 फरायसाखौ जोङो फार्स्ट डिभिजन मोननानै जोङो बरायनो हादों जों खोब रंजादों नाथाय बेजोंनो बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैयो जाहाथे मेट्रिकसिमाव जि मोनसे थासारिजों जि मोनसे बारहावानि गेजेराव थानानै गावनि फरायनायखौ लानानै फैदोंमोन दा दिनैनि थासारिया जिहेथु माखासे जेंनानिफ्राय जों दिनै उदां जाबाय बायदि जोंनि ससियेल जे जेंनाफोर मा होनो जोंहा जे उदखारि बा उग्रपन्थी बा बायदि बायदि गुबुन गुबुन जाथायनिफ्राय दिनैनि थासारिया एसे मोजां मोनसे थासारियाव फैदों हिसाबै जाहाथे समफोरखौ फरायनायावनो बांसिन होनानै सिगांनि समाव मेट्रिक समाव जिबायदि मोनसे दाहाराव फैनानै गावनि फरायनायखौ लाबोदोंमोन बेनिफ्राय बांसिन सम होनानै आरो मोनसे थांखि गोनां नोजोर गोनां बे नोजोरजों थांनानै जोंनि फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरनि गेजेरनिफ्रायनो जे जोंनि एसपि जानो हानाय डिसि जानो हानाय UPSC जे आनजाद बेवहाय फरायहैनानै बिथांमोना मोजां मोनसे एग्जामनि गेजेरजों मोजां मोनसे पारफरमेन्सनि गेजेरजों इयुनाव जोङो UPSC साक्सेस जानाय जोंनि गेजेरनिफ्राय जों मोननो हायो जों बेखौ हास्थायदों बेखायनो फरायसाफ्रा जाहाथे जोंनि कलेज बा गुबुन गुबुन जे इनस्टिटिउसनाव फरायहैगोन बै इनस्टिटिउसनफ्राव मोजाङै थांनानै थांखि बायदियै बे जायगाफोरखौ जोंनि रंजानायनि थिलि हिसाबै बाहायहैया थांलाय फैलायावल' बाहाया थांनानै जे थांखियाव थांदों बे थांखि बायदियै थांलाय फैलाय खालामनानै थांखि फारसे जाफुंनाय फारसे आगान सुरो आं बै फरायसाफोरनिसिम बेखौनो खावलायो SSLC आनजादाव अबे स्कुलनिफ्राय बेसेबां नाम्बार लानो पास जानानै रुनिकाटा UN एकाडेमिनिफ्राय 85%। नोंथाङा मा जानो सानदों दा आं सासे इयुनाव IAS अफिसार बा ओरैनो सिभिल सार्भिसनि अफिसार जाहैनो सानो माबायदि फरायनानै बेखिनि फिथाइ मोननो हादों नोंथाङा आं सानफ्रामबो 5 बा 6 आवार आरो बिनि बारा फरायोमोन नोंथाङा सोरखौ धन्यबाद होनो सानो दिनै बे फिथाइनि थाखाय आं आंनि गारजेन आरो आंनि फोरोंगिरिफोरखौनो गाहाम हामलायनो सानो